खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय फिसाजो जोनोम होनायनि थाखाय फिसायनि न'निफ्राय होखारहरो बिमाजों लोगोसे फिसाजो सानैखौ। समाजा जेसेबांखि जौगानाय बुङा मानो दासिमबो नाथाय हिनजाव हौवानि फारागथिया जोबना थाङाखै। फिसाजो जोनोम होनायनि थाखायनो बिमाजों लोगोसे सानै फिसाजोखौ होखारहरदों। बे जाथाया जादों आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव। 2003 मायथाइयाव हाइलाकान्दि जिल्लानि टेम्पुर गामिनि सुमा दास मुंनि आइजोआ एखे जिल्लानिनो साहा नरेनपुर गामिनि रिंकु दासजों हाबा जादोंमोन। हाबानि बोसोरसे उनावनो जुमाया जोनोम होदोंमोन गिबि फिसाजोखौ। बेसिम गासैबो मोजाङैनो दङमोन। नाथाय नैथि फिसाजोनि जोनोम जानायनि उनावनो फिसाया जुमानि सायाव उदखारि खालामनो हमदोंमोन आरो मोनसे समाव उदखार खालामनानै न'निफ्राय होखारहरो आरो लोगो लोगो गुबुन सासेबाव आइजोखौ हाबा खालामदों। नैथियाव दङ एसआइ केलेंकारिनि गुबै दायनिगिरि पिके दत्तखौ हमबाय। एसआइ केलेंकारिनि दायनिगिरि पिके दत्तखौ भारत नेपाल सिमनानि ककरभिटा मुंनि गामिनिफ्राय हमनाय जादों। मख'जाथावदि सुलुंनि खौरां बायदियै गावनि बिजामादैजों फैबाय थानाय समावनो बिथांखौ हमनाय जादों। गुबुन फारसे एसआइ आनजादनि सोलोंथाइ ओंखारनायनि उनाव आजिरा लानाय डिआइजिनि बेरेखा बे जाथायजों सोमोन्दो थानाय अजद ओंखारदोंमोन। बेनि उनावनो अपारेशन खालामनानै पुलिसआ गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दोंमोन। मख'नो गोनांदि पिके दत्तखौ आसामाव लाबोफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ फैला जे बरगयारिया बुंदों हायनामुलि 8थि खोन्दोआव बिसायख'थि खौरांखौ होगोन। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर दाब्लाया गावनि गोसोनि मददजों गाव मोजां मोननाय हानजाखौ मदद खालामदों। बेवहाय जेबो बुंनांगौ गैया, नाथाय फैगौ बिसायख'थिनि उनाव हायनामुलि 8थि खोन्दोआव बिसायख'थिनि खौरांखौ सावथुनाव फोसावगोन होननानै रोखा बुंथियो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया। क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै फावखुंगुर फैला जे बरगयारिया बुंबावो दि रायजो राजाफोरा सोलायनायखौ लुबैबाय आरो बिटिसि ओनसोलाव सोलायनायनि दोहौ फैदों। ब्रैथियाव दङ उदालगुरि जिल्लायाव आइजो फालांगिरि हमनो मोन्दों। उदालगुरियाव साथाम आइजो फालांगिरि हमनो मोननाय जादों। गिबियाव फेसबुकजों सिनायलायनाय उनाव आलासि जानाय मुङैनो आइजोखौ लांनो नागिरना फालांगि खालामनाय खैसार खालामनायाव हमजादों पुलिसजों। रिपर्टनि बादिब्ला उत्तर प्रदेशनि बुलन्दे सहर जिल्लानि बिबि नोगोरनि थागिबि रमकृष्णनि फिसाज्ला जितेन्द्र सिंहआ उदालगुरि जिल्ला मासबाद थानानि सिङाव थानाय बेतिलि साहा बागाननि 24 बोसोर बैसोनि सुप्रिया टेलिजों 2 दान सिगांनो फेसबुकआव लोगो मोनलायदोंमोन। बेबादिनो बिसोरनि गेजेराव मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ जादोंमोन। बे आसिलायैनो जितेन्द्र सिंहआ सानै लोगो लानानै सुप्रियानि न'आव आगान होफैदोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरनो जेबो मिथिहोआजासे सुप्रियाया जितेन्द्रजों बायदि खोथा सावरायबाय थानायखौ बिनि फंबाया खोनानानै गोसोआव सन्देह जादोंमोन आरो मासबाद थानायाव खौरां हरदोंमोन। खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसफोरा सुप्रियानि न'सिम थांनानै उत्तर प्रदेशनि बे साथाम सेंग्राफोरखौ हमनानै थानासिम लाबोयो। बाथियाव दङ कार्बि आंलंआव आर्मि आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायदों। सासे उदखारिनि जिउ खहा। कार्बि आंलं जिल्लानि मानजा थानानि सिङाव थानाय सिंहासन हाजोआव आर्मि आरो उदखारि हानजा इउनाइटेड पिपल्स रेभुलेसन फ्रन्टनि गेजेराव नारा-नाथा गावलायनाय जादों। मानजा थानानि असि जितुमनि दिकानि दैदेननाय पुलिस हानजा आरो कमान्ड' हानजाया बे अपारेशनखौ जयै मावफुंदोंमोन। बे गावलायनाय जाथायाव इउनाइटेड पिपल रेभुलेसन फ्रन्टनि गाहाय मार्टिन गयटिया जिउ गोमानायजों लोगोसे बेनिफ्राय गोबां बिबांनि गावग्रा मुवाफोर मोनदों होननानै पुलिस बिफाननिफ्राय मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।